खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै जों जिनाहारिनि बागै माखासे खोथा सावरायगोन। 22 बोसोरनि सासे हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। दा बेनि सोमोन्दै जों माखासे खोथा सावरायगोन। त्रिपुरानि सिङाव थानाय रांगामुरा गामियाव सासे 22 बोसोरनि हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै ब्रुटेलि एबा गिख्रांथावै गोथाङै गोथां सावथारदों। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, सासे 22 बोसोरनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै ब्रुटेलि एबा गिख्रांथावै गोथाङै सावथारदों। शुक्रबारखालि जादों बे जाथाया। बे हिनजावसाया सासे प्राइभेट स्कुलनि फोरोंगिरिमोन। त्रिपुरानि मोनसे दुब्लिबारियाव एबा फोथाराव रांगामुरा गामियाव बे जाथायखौ खालामनानै माखासे दुथांफोरा बे सासे प्राइभेट स्कुलनि फोरोंगिरिखौ जिनाहारि खालामनानै सावथारनानै गोथाङै गोथां बुथारदों। दा बे जाथायनि दायनिगिरिखौ पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दं। थिग बेबायदिनो नायबिजिरनानै सासे ड्राइभारखौ एबा बास ड्राइभारखौ हमनाय जादों। रायजोफोरा बे जाथायनि दायनिगिरिखौ थाबैनो साजा होनांगौ होननानै दाबि खालामनाय जादों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे हिनजावसाया सासे त्रिपुरि एबा ककबरक मानसिमोन। दा बे 22 बोसोरनि सासे हिनजावसा गथ'आ गावनि सिमांखौ आद्रा खालामनानै माखासे दुथांफोरजों जिनाहारि खालामनानै सावथार जाबाय। जोबोर दुखुनांथाव खोथा। सिमां दंमोन जानो हागौ संसार जानायनि, सिमां दंमोन जानो हागौ गथ' गथाय खांनायनि, नाथाय बे 22 बोसोरनि हिनजावसा गथ'आ जिनाहारि खालामनानै बुथारजानांबाय। जोंनि बे भारत हादराव जिनाहारिनि जाथाया बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं। दाख्लै बावैसो जादोंमोन गहपुराव, आरो दिनै जालायबाय। आसरित। दा जियानो जादोला, आं जाबाय सासे खौरांगिरि। आं बुंनाया अबेयाव उदायगोन, जेरावबो उदाया। दा बेखायनो बेखिनिखौ बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदि जाथाया माब्लाबो दाजाथों।